जवाखालि आमार माने लोगोफोर नायगोनबा माबा मोनसे देखा खालामबाय सेंग्रा सिख्लाखौ माबा मोनसे गोनांथार लानो हागौ गोनाङाव बाख्रा बुंबानो लानांगौ ছোৱালী स्पेशली ट्राइबल ছোৱালীবিলাক এনেকুৱা বহুত মানে সাডেন ডেথ মানে সেইটো হৈ আগৰ পৰা হৈ আছে ইয়াত আমাৰ যেটো গভৰ্নমেন্ট অফ আসাম এটো স্পেশাল মানে আমাৰ ট্ৰাইবল ছোৱালীবিলাকৰ কাৰণে এটা স্পেশাল ওয়াৰ্কৰ প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে সেইটো চিন্তা কৰিব লাগে মানে আগৰ পৰা বাৰে বাৰে আমাৰ ট্ৰাইবল ছোৱালীবিলাক খালি বড়ো ছোৱালী নহয় এনেকুৱা বহুত মানে হোষ্টেলত মানে সাডেনলি মানে সুইসাইড কৰা সাডেনলি মানে ডেথ এইবিলাক হৈ আছে এইটো মানে আমাৰ কাৰণে এইটো ভাল চিম্পটম নহয় আৰু আমাৰ গাৰ্জেনবিলাকো আমি অনুৰোধ জনাম যেটো নিজৰ ছোৱালী মানে ক'ত কলেজত পঢ়িছে কোন জায়গাত থাকিছে এইবিলাক ভালকে মানে তদন্ত ৰাখিব লাগে কানেকশ্যনো ৰাখিব লাগে আৰু ভাল মানে নিজৰ মানে চিলড্ৰেনৰ মানে সাজেশনস আৰু কেয়াৰিং এই প্ৰচেছটো থাকিব লাগে আমি Bodo National Students Union totally we condemn this incident and we appeal to the government of Assam to make a proper investigation and the justice must be done tak amar যেজন ছোৱালী সুস্মিতা বসুমতাৰীৰ কাৰণে আমাক জাস্টিস লাগে এই কাৰণে আমি স্পেশালি আমাৰ অসম গভৰ্নমেন্টত बुथार जाबाय बेयावनो हिनजावसा हौवासा बुथार जानायनि थाखाय बेयावनो बाहुनि गोथै जायोबाबो माबा मोनसे खालामना जाय बुंबाय आं नोंखौनो बेबायदि बाख्रा बुंबादोंनो जों हौवा मानसिखौ बुथार जानानै थगायजादों मानो आं नोंखौनो बायदि मोनाखै मिथिबाय गोथेनायमोन आरो बिदिनो बुथार जाबाय मानो मोजां मोननायनि सेंग्राया सिख्लाखौ हिनजावसाखौ बुथार जादों मानो आङो पुलिसाव हमना लांसिन जाबाय बेनि थाखाय आङो बिराद सिन्था खालामदों बेनो आलासिला मोनबाय खानाय जादोंमोन आं रागा जोंना जाबाय मिथिबाय गोबां गैया बहा मोनगोन सिख्लाखौ बिनि फिथाइ गोबां गैया बाहागोआव सोरबा लादोंमोन सोरबाफोरनि सिगां नायनो मोजां मोनाखैमोनबा सेंग्रा सिख्लाया हिनजावसा हौवासा गोसो गारनो खालामना जानाय मा गाय मोनदोंमोन गोबांसिन बाहागोआव खोनासं बुंबानो लानांगोनबा मोनाब्लाबो गोरोन्थिनि बाहागोआव आं खोनासंबाबो बुंबानो लानो हाया मानसिफोरा बयबो लोगोफोर नोंगोन नोंहा मोजां मोननाया सेंग्राया बेयावनो गोसो थायोबाबो माबा मोनसे जोंनि थाखाय बिदलखौ बिराद नाखायथों खालामदोंमोन मिथिबाय आं नोंगोना नोंहा मोजां मोनदोंमोन आं मोजां मोननायखाय आंखौ मोजां मोनोमोन जेरावनि थाखाय बे बिदलखौ आं नायग्राय मोनदों खालामनो हागौ मिथिबाय सिख्लाखौ दानला मेनला खालामनाङादो मिथिबाय आंनि थाखाय बुंबाय बे मानसिखौ बुथार जाबाय बिराद बयामोन हौवा मानसिया आं मानसिखौ बुथार जागोन मानिया लानो हायाखैमबा गोनां जानो हागौ मानसिया बिराद गिदिरमोन मास्टारमोन मेडाम मिथिबाय बे मानसि बुथार जाबाय मानो हौवायानो बुथारदों मानो बे हौवाया मानसिया बिराद बया पुलिसजों हमना लांजाबाय मानो आं ओंखायनो बुजियाबादो आं बाख्राखौ बुंबा लानो हायाखै बै बायदियावनो नायगोना लायाखै आं ओंखायनो मानसिखौनो मोनथाराखैमोन माने मोजांमोन बेयावनो मानसिया मेडामा मोजांथारमोन माने आङो उन्दोंमोन मालायफोरा बिदिनो मानसिफोरा बुथार जाबाय मानो आंखौ बुजि माराखै आं नुथाराखै मानो नायगोनबाबो बहानिफ्राय नाथाय नोंगौ लोगोफोरा मोजां मोनोमोन आङो नायबाय दङ भिडिअखौ इउटुबाव बिराद नायबाय दं मानसि बुथार जाबाय होननानै आङो मिथियाखैमोन आं नायदोंमोन दासो नङाब्लाबो नायनो हागौ बेथि खालामबावबा नोंगौ बाहागोआ खोनासंदों जोंथिर दिनै खालामबावबा रागा दाबा हरबावगोन आं बुंबाय इउटुबाव बिराद आगारबाय दं आं मिथिद' नोंगोना नोंहा जायगा मोनदोंमोन सिख्लाखौ हाखिनैनो बुथार जाबाय होननानै बुदिया माबा मोनसे खालामदोंमोन मा बुंबा जानो हागौ नोंगोना नोंहा जायगाफोरनि थाखाय सोर मादि खालामनो हागौ